हेलौ लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर आसा खालामो दि दिनैनि दिनावबो नोंसोर आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा दे सनाफोर इक्किफोर अन्नानै साबस्क्राइब खालामहर आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नाय दिनैनि दिनाव आं मा देखायलांनो सनाफोर बे आंनि संनाय जानाय न'खरनि एसे एनै मावनाय दांनाय बेनोसै मादैनि भिडिअआ होमब्लाबो नोंसोरो मोजां मोननानै अन्नानै मादैनि भिडिअखौ नाय दे सनाफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर दिनैनि दिनावबो आंजों लोगोसेयाव दसेखिनिखौ थाफादेरलाय दे सनाफोर इक्किफोर जोंहा नै लावग'आ जावग्लिलायबाय दाखालि आं जावलायबाय फाला बदल जावो मेङोना आगोलाव नांगोलजों एवनानै दोनखानाय अखा हानानै जोदोबनानै नै जावग्लिबायसो उनाव नांगोलजों फिनसे एवबावगोन ना एवबावला नोङो एवला मुलाबो फोनो मोना बानलुबो गायनो मोना जोंहा मालाय बयहाबो गायजोब्बाय न'नियासो गोथाव जायो बायनानै जाबाय जामालाय थावाफ्रामा लान्जाय गोलावफोरनिसो बायनानै जाबाबो फोखांनानै बेखौ ओरै मुसारि खोनोसै सराइखेलायाव माबा लायनांला बन लायनांला मेंबाय लावग' मेङाखै मालाय गानबो दामलायलायो जोंना लावगा मालाय इन्टारेस्टार बुंनायसाय नों मा मावो होनलाय थानोथार खदाल जावनाय मैथा बांगाल खानोसै नै जोंहा माजों जानाय जायो दा ना एवजानाय जायो ना नाजों जानाय जायो होनथ'नो हाला इक्किफोर खानानैल' दोनसै गदायाव गायनाय गोरलै खिलिनाय मोजांथार बिजौखौ गायबावनायमोन ना रायजोफोरनो खोन्थादों आङो रिना नोंसोरनो गोरलै थाजाथार मजा बयलारजों गोथाव जायोना मैथा बांगालजों बयलारजों जाफेरनाय जायाखै जोंहा थाजा ना बिजौआबो खेबस'बा मोजांसो जाबावोहाय बोरै मा खादा लादों नोंलाय दहाय मैथा बांगाल खानाया बेजों जानोसै नै नाया बाहागिनि बिजावजा लोगो आंजों खादोंमोन ना दहाय बेजों जानोसै नै खावसे एवखांबाय मैथा बांगालजों जानोसै मादै मोनहा टेस्टि अरदाबजों रोहो दसेनो मोनो ओरै दै जानो नै जोंहा दाबो दै गुदुं मैथा बांगाल होसनसै नै सामब्राम एवबाय ना मेजेम दंमोन नालाय बेखौ होदेरबाय एसे गोरलै गदायनि नै हानाया थाबावदों खोबहाबनानै होथ'नोसै रायजोफोर संख्रि एसे सारनानै ओंख्रिया मोनबायानो नै उखुन्दै खुबायहाय जिनो आयौ बना बोरैबा थुम बाख्ला बुख्लानि बनखाय मोनबाय रायजोफोर जोंना नै ओंख्रिया जानांसिगौल'सै टेस्टि मैथा बांगाल ना सनाफोर ओंखाम जानोसै नै जोंहा
मैथा बांगालजों नाजों मोनाखै मोनसेल' संबाय मोनानि खायद'सो नालाय जानोसै नै मादैया थिगसे नों माथो जायाखै फिसाजोनि नाखौ उन्दुफिनबाय आमोखिया गथ'ना मैथा बांगाल बिदै दंबावोमोन आंनो गैलाना बिदिल' मैथा बांगाला गोथाव बानलु गोदान ना गोरलै नालाय बिदिल'खा दे दानि गोरलैखाय बोराय नङा मैथा बांगाला टेस्टि जादों लकेल नाजों मबाइलावसो मबाइलनि थाखायनो बेबायदिबो गथ'आ बिफाया फरायनो मा होगोनलाय फरायना फराया फिसाजोखौ होनदों रायजोफोर Kenapa? Video ko je biasa naik. Ah. Dia जाखांबायनो मैथा बांगाल बिदै लोंथों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन भिडिअआ एसेनोसै